আর মুই একজনও তো শুনং নাই নিচে কইয়া আমার যেটা জানে নে নাই কইছে নে নাই আমার ওগুলো বেকার কথা, ওগুলো নিয়ে নেয়, আমার কাছে পয়সা নিয়ে নেয়, ওই বেকার চেয়ারম্যানের বদনাম দিবার জন্য এরকমই হয়েছে। লাস্ট কিস্তি পায় নাই, কেরা কেরা রাগ হয়ে ওবা কইতাছে। পয়সা তো নেওয়া নাই চেয়ারম্যান, কিন্তু ওইটা চেয়ারম্যানের বদনাম করবার জন্যে মানে এমন লাগাইছে আর কিন্তু পয়সা নেয় নাই চেয়ারম্যান। रां जादों होननानै भमराबिल भिसिडिसिनि मासिगिरिखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोसावनायनि सायाव भमराबिल भिसिडिसि आफाद आरो मासिगिरि जयकुमार नार्जारिनि खौरां मेल। लोगोसे न' मोनग्रा बिजाथिफोरनि खेंफोरथि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भमराबिल भिसिडिसिनि मासिगिरि जयकुमार नार्जारिखौ थांनाय अक्ट' 7 मार्च खालारखालि खौरां बिजोंनि गेजेरजों PMAY न'नि मुङाव न' मोनग्रा बिजाथिफोरनिफ्राय 2000 रां महरै जादों होननानै फोसावनाय जादोंमोन। दिनै बे खौरांखौ लानानै संखिखांदों भमराबिल भिसिडिसि आफादजों लोगोसे माखासे बिजाथिफोरा। मासिगिरि जयकुमार नार्जारिया गरसेबो रां लायाखै आरो मासिगिरि जयकुमार नार्जारिखौ मासिनिफ्राय बोख्लायनो थाखाय सानैसो मानसिनि थुनज्लायनायाव बेबादि खौरां फोसावनानै बदनाम खालामनो नाजादों होननानै खेंफोरथि होदों बिजाथिफोरजों लोगोसे मासिगिरि जयकुमार नार्जारि आरो भमराबिल भिसिडिसिनि गाहाय नेहाथारि आयुब आली खान बिथांमोना। लोगोसे मासिगिरि जयकुमार नार्जारिखौ बेबादि बदनाम खालामनो थाखाय खौरांगिरि लिंहरनानै सानैसो मानसिनि गाज्रि थुनज्लायनायखौ जोंख्रुदों न' मोनग्रा बिजाथिफोरजों लोगोसे भमराबिल भिसिडिसि आफादा। गोजोन्थों। दिनै आङो नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों खेंफोरथि होनो हास्थायदों। मैया जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों जे जोंनि भमराबिल भिसिडिसिनि मासिगिरि आं श्री जयकुमार नार्जारि, आंनि नामावहाय गोबां बदनाम खालामनाय आङो नुनो मोन्दों। बेयाव बेनिफिसियारिफोर माखासे आङो नुदों, बिथांमोना हयथ' आंखौहाय फैसा लादों होननानै अभियोग खालामदों, नाथाय आङो बेनिफिसियारिफोरनिफ्राय थाइसेबो फैसा लायाखै। जे बेनिफिसियारिफ्रा बांसिनानो गावसोरनो न'खौ लुना लादों, जायफ्रा लुनो हायाखै सानै साथाम आङो बिसोरनि न'खौ लुनानै होदों। जे जाय मैया ससियेल मिडियायाव आनवार हुसेन होननाय सुबुङा जे बियो बुंदों जे मोनसे सिगनेचार लायनो थांब्लानो 2000 करि लायो, नाथाय आङो दिनैसिम थाइसे फैसाबो लायाखै। बिथाङा नंखाय बाथ्रा बुंदों। आङो गासैबो आंनि भिसिडिसिआव जा आङो खामानिफोर मावो, हयथ' आङो इनकाम सार्टिफिकेट हरो, भिसिडिसि सार्टिफिकेट हरो, आरो PMI न'नि गेजेरावबो आङो गोबां आंनि अफिसियेलि खामानि मावो, आं बेफोराव आं थाइसेबो थाखा लाया। दा बिथांमोना ओरैबादि अभियोग होदों, आनवार हुसेना बिना जेनेबा थार्ड किस्ति मोननांगौ दङ। बे थार्ड किस्तियावहाय जोंनि एस्टिमेटआव ओरैबादि लिरनाय दङ, अफिसनि रुल मथे आंनाव एस्टिमेटआ दङ। बे एस्टिमेटआव थाक्सार लागायाब्ला थार्ड किस्तिखौ मोना। दा बिथांमोना थाक्सार लाबायालाबानो थार्ड किस्ति लुबैदों। आङो गोबां जोंनि इन्जिनियार बिडिअ'जों रायलायदों, बिथांमोना बुंदों जे थार्ड किस्ति लागायागौ माने किस्तिखौ होनो मोना बा जोङो होआ। थाक्सार जेब्ला लागायगोन अब्ला जोङो जिअ'टेक खालामगोन, बिनिफ्राय थार्ड किस्तिखौ होगोन। दा बिथाङा बुंदों जे आं थाखा मोनैनि थाखाय बिनि न'खौ खेबाखै, नाथाय बियो जोंनि अफिसनि रुल नङा। अफिसनि रुला जाहैदों थाक्सार लागायनांगौ, बिनिफ्राय थार्ड किस्ति होनांगौ। जोंनि अफिसनि रुला बे। दा बिथाङा थार्ड किस्ति मोननो थाखाय थाक्सार लागायग्रोनांगोन, बिनिफ्राय मोनगोन। दा बिथाङा जे होनदों जे मोनसे सिगनेचार लायनो थांब्ला 2000 करि लायो, नाथाय गोबां बेनिफिसियारिफोर दङ। नोंथांमोना सोंनो हादों, एस्टिमेटआव जा दङ जों बेखौनो मावगोन, आरो प्लास्टार होनांगौब्ला बिसोरो गावबा गावनि फैसाजों होनानै लानांगोन। जोंनाव जेरै प्लास्टार गैया जों बेबादिनो प्लास्टार गैयै बानायना होगोन, जेरै एस्टिमेटआव दं जों बेबादिनो खालामगोन। दा ओरैबादि मोनसे जानानै दङ, आं बेखौबो बुंनो हास्थायदों, बे आनवार हुसेनजों बेकग्राउन्डआव सानैसो मानसि दङ,
बिथांमोना ओरैबायदि माने चेयारमेनखौ सोलायनांगौ बिथाङा दाबि खालामदों बे सानैसो मानसिया आं नाम बुंला